गोबारै सोंखारि जानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ रायजो सभाया पास खालामबाय। गासै मोन 125 भटफोरा बिलनि मददै आरो गासै मोन 99 भटफोरा बिलनि हेंथायै। गोबाङै हेंथा होजानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 रायजो सभायाव गनायजाखांनायनि उनाव भारतनि संबिजिरनि आयेन जानो थांनायनि लामायाव। जौगा फिल्म प्रडाक्शननि फैगौ गोदान बोसोर 2020 नि बर'नि गोदान आबुं सावथुन आयै आ फैगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनाय सोलिबाय थानायनि थाखाय अमित शाहनि अरुणाचल प्रदेशसिम दावबायनायखौ केन्सेल खालामबाय। रायजो सभायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ पास खालामनायनि उनाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ ससियेल मिडियानि गेजेरजों हामलायथि रादाब हरदों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ रायजो सभायाव पास खालामनायनि उनाव आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननिसिम हामलायथि जासिहरदों। बिल पास जानायनि बुब्लियाव हादोरनि इन्डियान नेशनेल कंग्रेसनि बारग' आफादगिरि सोनिया गान्धी बिथाङा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पास जानाय सानखौ भारत आरोनि जारिमिननि गोसोम सान होननानै बिमुं होदों। केबनि गोहोमा गुवाहाटी बुहुम फरायसालियावबो गोग्लैदों। गुवाहाटी बुहुम फरायसालिनि गासैबो आनजादफोरखौ फैगौ 10 खालारसिम फावसायनाय जादों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रुवामेन बर'। गोबारै सोंखारि जानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ रायजो सभाया पास खालामबाय। गासै मोन 125 भटफोरा बिलनि मददै आरो गासै मोन 99 भटफोरा बिलनि हेंथायै। थांनाय बुधबाराव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ नखर मन्त्रि अमित शाहआ दैखाङो आरो गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों जोबथारनायाव गासै 125 भटफोरा बिलनि मददै थुजादोंमोन आरो गासै मोन 99 भटफोरा बिलनि हेंथायै थुजादोंमोन। रायजो सभायाव पास खालामजानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलआ पाकिस्तान, बांलादेश आरो आफगानिस्तान बे गंथाम हादोरनिफ्राय भारत हादराव आश्रय लानानै थाफैनाय मुस्लिम नङै गासै आश्रयथा सुबुंफोरखौ इन्डियान सिटिजेनशिप थामहिनबा भारतारि नोगोरारि होनाय जासिगोन। ओरैहाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पास जानाया सोनाब भारतनि आश्रयथा सुबुंफोरखौ रंजाखां होनायखौ खौरां मोननाय जादों। गोबाङै हेंथा होजानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 रायजो सभायाव गनायजाखांनायनि उनाव भारतनि संबिजिरनि आयेन जानो थांनायनि लामायाव। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पाकिस्तान, आफगानिस्तान आरो बांलादेशनिफ्राय फैनाय हिन्दु सुबुंफोर आरो मोनबा गुबुन खम सुबुं सानखो एबा माइनरिटिफोरखौ भारतारि नोगोरारि जानायनि खाबु होसिगोन। जौगा फिल्म प्रडाक्शननि फैगौ गोदान बोसोर 2020 नि बर'नि गोदान आबुं सावथुन आयैआ फैगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय। स्ट'री स्क्रिप्ट राइटार आरो डिरेक्टर सपन कुमार ब्रह्म, प्रडिउसार हालब्रि बर'। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनाया सोलिबाय थानायनि थाखाय अमित शाहनि अरुणाचल प्रदेशसिम दावबायनायखौ केन्सेल खालामदों। रायजो सभायाव थांनाय बुधबाराव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पास जानायनि उनावनो आसाम नाङैनो सा सानजा भारतआव बिलनि हेंथा सोलिनायनि थाखाय नखर मन्त्रि अमित शाहनि अरुणाचल प्रदेशसिम दावबायदिंनो गोनांखौ केन्सेल खालामबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामनि दाब दाब जायगायाव जोबनो गैयै समसिम कारफिउ जाबसिननाय जादों। लोगोसेनो रायजोनि गासै गं 10 जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेटखौ सासपेन्ड खालामनाय जादों। रायजो सभायाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ पास खालामनायनि उनाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ ससियेल मिडियानि जोहै फोरमायदों दि दिनैनि साना भारत आरो भारतनि हारिमानि अननाय आरो बिदा फंबाय सानलायनायनि थुलुंगाजों बुंफबनाय गोसोखांथाव सान जानानै थासिगोन। केब 2019 खौ रायजो सभायाव पास खालामनायखौ गोजोन मोननाय फोरमायबावो बिथां मोदीआ। जाय एमपि बिथांमोना बिलनि मददै भट होदोंमोन बिथांमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों साबायखर बावहरो बिथां मोदीआ। बिथाङा मख'बावो दि गोबां बोसोरनिफ्रायनो भारतआव थाफैनाय जायफोर हिन्दु आश्रयथा सुबुंफोरा दुखु दाहा साद जाल्ला सहायनांदोंमोन बे सहायनांनायफोरखौ बे बिलआ फोलोमगोन। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ रायजो सभायाव पास खालामखांनायनि उनाव हिमन्त बिश्व शर्माया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथां हामलायनाय जासिहरो ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों। बिथाङा हामलायथि रादाबनि जोबनायथिंजाय बेबायदिहाय लिरो, Where there is a will, there is a bill and a way. सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पास जानायनि बुब्लियाव भारत हादोरनि इन्डियान नेशनेल कंग्रेसनि बारग' आफादगिरि सोनिया गान्धी बिथाङा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 पास जानाय सानखौ भारत हादोरनि जारिमिननि गोसोम सान होननानै बिमुं होदों। बिथां गान्धीआ लिरनानै खेंफोरथिनि गेजेरजों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2019 रायजो सभायाव पास जानायखौ भारत हादोरनि बां राजखान्थिबादनि सायाव थौले सानस्रि आरो धोरोमाव गंग्रा बोलोनि देरहानाय होननानै फोरमायथिदों।
बिथाङा फोरमायबावो दि पास जानाय बिला गुदि थायारि भारत हादरनि थाखाय आजौ आजैनि सानस्रिखौ हेंथा होगोन जायनि थाखाय बिसोरो दावहा नांनो गोनां जादोंमोन। मेथाइ खोनासंनो सोर मोजां मोना? देंखोआ लायनो अन्थाइ थाफानिफ्रायबो दैनि निजोरा बोहैहोनो हायो फुवा फुवा। नोंथाङा थारखौनो खोनादों। देंखो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम जोबोद मोजां खौरां। नोंथाङा साननो हागौ माबादि मोजां खौरां। नोंथाङा जुदि दुखुआव दाहार नांना दङ, नोंथाङा जुदि खोन्दोसेबो मिनिनायनि सुजुग नागिरना मोनाखै, नोंथाङा जुदि गुस्थि लोमै मिनिनानै मोजां मोनो, अब्ला नोंथांनि थाखाय जोंनाव मिनिनायनि खुराग दङ। आरो बे खुरागानो जाहैबाय हाजेवजेव अफिसियेल निउ कमेडि बड' मिउजिक भिडिअ'आ नायग्राफोरनि थाखाय उदां जाबाय। बे निउ बड' मिउजिक भिडिअ'आव फाव खालामदों रुपम बर' आरो रिंकी बिथांमोना। केबनि गोहोमा गुवाहाटी बुहुम फरायसालियावबो गोग्लैदों। गुवाहाटी बुहुम फरायसालिनि रेजिस्ट्रार डक्टर हेमन्त कुमार नाथआ प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला फैगौ 16 डिसेम्बर खालारसिम गासैबो आनजादफोरखौ फावसायनाय जादों। मख'नो गोनांदि 17 डिसेम्बर खालारनिफ्राय थिखानाय मथे आनजादफोरा जाफिनगोन। उफ्रा खौराङाव दङ केबनि थाखाय रेल बिफाना रेल खारनायनि समफारिफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बांसिनै मिथिनो थाखाय भारतीय रेल बिफाननि वेबसाइटआव थांनानै बांसिन मिथिनाय मोननो हागोन। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि। गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।